जाय राजनितिया जोबोद गाज्रि समाजनि बेरेखा आरो व्यक्ति स्वार्थखौ प्रमान खालामो। दा मोनसे खोथा दङ, सत्यमेव जयते, सैथोआ जेब्लाबो देरहासारो, असैथोआ जेब्लाबो जेनो। दिनै प्रमद बर', दिपेन बर', इउपिपिएल नि गोबां दैदेनगिरिफ्रा जेमन राजु नार्जारी बिथांमोनहा, रनजित बसुमतारी बिथांमोनहा मालाबाबो बिसोर सुबुं माहारिनि बिटिसि ओनसोलनि मोजांखौ साना। दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर' मोनहा देरहायोमोनब्ला आंथ' सान्दों बिथांमोनहा गोबां बेले-बेजे सृष्टि खालामगौमोन आरो बिटिसिखौ शान्ति भाबै शासन खालामनायाव, शान्ति भाबै जौगाखांनायनि खामानि मावनायाव बिथांमोनहा माने हेंथा होबाय थागौमोन। आरो बेनिफ्रायनो फोरमान जाबाय जे दिपेन बर', प्रमद बर' मोनहा माने रायजोनि मोनसेबो जौगानाय शान्ति गनायथाव खामानि बिथांमोनहा मावनो हायाखै। बिथांमोननि थांखियानो बिटिसिखौ धंस खालामनाय, सिक्स शिड्यूलखौ धंस खालामनाय। खुलुमबाय। जोंनि इउटिउबार बिथांखौ आङो गोसो गोथारै बरायबाय आरो दुलाराय बिटिसि बासि रायजो राजा, गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरनाय जाबाय। दिनै आङो मैयासो मोननाय जेनाखि आसाम एसेम्बलि इलेक्शननि जे रिजाल्ट, बे रिजाल्टनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै बा एसे सावरायनो हिसाबै आङो बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। दा गिबि गिबियावनो आङो जोंनि बे बिटिसिनि 15टा जेनाखि जोंहा एसेम्बलि जे सिट दंमोन, बे एमएलए सिटनि बिथोराव जोंहा 14 जना देरहानो हादों। बिपिएफ आरो एनडिए जेनाखि हान्जा मित्र जट जायखौ होनना बुङो, बिजेपिजों एजिपि आरो बिपिएफ मोनथामनि जयै जोंहा 15 जन केन्डिडेट होदोंमोन। बेनि बिथोराव फ्राय 14 जनानो देरहानो हादों। दा गिबि गिबियाव आङो जोंनि देरहासार जानो हानाय जोंनि बिपिएफ खाम जे बिजेपि बिथांमोन केन्डिडेट, जाय केन्डिडेट बिथांमोनहा रायजोनि भटखौ गोबां बोनो हानानै देरहानो हाबाय, बिथांमोननिसिम जोङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जानानै बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय, आजावबाय आरो बिथांमोनखौ देरहासार जानायनि थाखाय जोङो साबायखरबो बावबाय। दा बे इलेक्शना मोनसे जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनो मोनसे गोनां मेसेज होदों। बे मेसेजआनो जाहैबाय जोंनि बिपिएफ जेनाखि राजनिति हान्जा, जाय राजनिति हान्जाखौ जोङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनिफ्राय सापर्ट होबोगासिनो दङ। मानो सापर्ट होदों होननानै बुङोब्ला जे बिपिएफ हान्जाया बा बिसेसकै हाग्रामा महिलारि बिथाङा 2003 निफ्राय बिटिसि ओनसोलाव जेरैबायदि ट्रेमेन्डास गोबां जे जौगानायनि हाबा मावबोदों आरो बर' हारिनि बा बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय गोबां मोजां मोजां खामानि मावबोदों, डेभेलपमेन्टेल खामानि, एडुकेसनेल इनस्टिटिउसन, गोबां गभर्नमेन्टनि जे इनफ्रास्ट्राक्चार बिथांमोनहा जे बानायबोदों, बेखौ नोजोर बोनानै जोङो जेब्लाबो बिपिएफखौ सापर्ट होबोबाय थादों रायजो राजाया। आरो बे हिसाबै थांनाय 2021 आव परिबर्तननि नामाव प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिपिएफ पार्टिनि एगेन्स्टै गोबां गाज्रि गाज्रि प्रचार खालामनानै खुनुरुखुम बिथांमोनहा 11 जन देरहानानै हेमन्त बिश्व शर्मा बा बिजेपिनि अननायाव सरकार दानो हादोंमोन। नाथाय जोङो नुनो मोनबाय 5 बोसोरनि गेजेराव प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा माने जेबो खामानि मावनो हायैलाय बिथांमोननि खामानि मावनायखौ नोजोर होनानै रायजो राजाया नेक्स्ट थांनाय 2025 नि जेनाखि बिटिसि इलेक्शन, बेवहाय इउपिपिएल सरकारखौ नेवसिनानै रिजेक्ट खालामनानै जोगारनानै आरो फिन हाग्रामा महिलारिखौनो देरहाहोफिनदों। जायनि फलाव 40 जननि जायगायाव 28 जन एमसिएलए देरहानानै हाग्रामा महिलारि बिथाङा ग्रोब सरकार दानो हाफिनदों। बेफोरनो दिनै फोरमान होयो जे बिटिसि ओनसोलनि बर' रायजो राजाया सोर मोनसे हान्जाखौ मोजां मोनो आरो मानि थाखाय मोजां मोनो, बेयो रोखा जाबाय दिनै
जे हाग्रामा महिलारि बिथाङानो बा बिपिएफ हान्जायानो बिटिसि ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय रायजो राजानि थाखाय निश्चय साबसिन खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो निश्चय बिथांमोनहा मावलांगोन। नंखायनो रायजो राजाया प्रमद बर'नि बे 5 बोसोर जेनाखि थगायनायनि गभर्नमेन्टमोन, रायजोफोरखौ थगायबोदोंमोन, हाजार बिजार मिसा खोथा बुंबोनाय, बिनि फिथाइखौ थांनाय बिटिसि इलेक्शनाव होदों। आरो बिटिसि इलेक्शननि उनावहाय ग्रेन्ड साक्सेस बिथां हाग्रामा महिलारिया देरहासार जाफुंसारनायनि उनाव नै दानि एमएलए इलेक्शनावबो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिपिएफ कैंडिडेट 10 जन एमएलए दिनै बिथाङा देरहाहोनो हादों आरो बिजेपिनि 7 एमएलए बिथांमोनहा देरहानो हादों। दा बे हिसाबै जोङो बेखौनो दिनै बुंनो हायो जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जायानो रायजोनि गेजेराव बांसिन आदर मोजां मोनजानाय हान्जा आरो बे हिसाबैनो बिपिएफनि कैंडिडेटआ गासिबो देरहाजोबदों, खालि पर्बतजरानि सासेल' जेनदों। दा बे जिनिसा रोखा जाबाय जे प्रमद बर', दिपेन बर' बिथांमोननि दैदेननाय जे इउपिपिएल, बे इउपिपिएलआ बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजानि सायाव बिथांमोनहा जायगा गैला, बे जिनिसखौ जोङो दिनै फोरमान जादों। दिपेन बर' बिथाङा गावखौनो 25 बोसोर बर' हारिनि थाखाय आङो मावबोबाय, खामानि सेक्रिफाइस खालामबोबाय, बिहोमा होबोबाय, बे हिसाबै गावखौ माने फ्रियै आनकन्टेस्ट भाबै देरहाजानो लुबैनायखौ बिथाङा फोरमायदोंमोन। नाथाय बिथांजों कन्टेस्ट खालामबाय बिपिएफनि जाहा रिहन दैमारि सार बिथाङा। दिनै रिहन दैमारिया आगोलावबो गोबां एमएलए जाबोबाय, इएम जाबोबाय आरो मन्थ्रिबो, केबिनेट मन्थ्रिबो बिथाङा जाबोबाय। दिनै बिथाङा रायजो राजानि गेजेराव जेनाखि मोजां खामानि मावबोगासिनो दं आरो मावबावगोन, बेखौ नोजोर बोनानै रायजोआ आरोबाव फिन दिपेन बर'खौ जोगारनानै रिहन दैमारि बिथांखौनो दिनै देरहाहोफिननायखौ जों नुनो मोनदों। दा बिनिफ्रायनो जों बुजिनो मोनो निश्चय रायजो राजाया मानो रिहन दैमारिनो भट होदों। बेनो जाहैबाय रिहन दैमारि बिथाङा रायजो राजानि गोबां खामानि मावदों, रायजो राजाखौ गोजोन होदों, जायनि फलाव एबसुनि प्रेसिडेन्टनिफ्राय ओंखारनानै फैनानै दिपेन बर'आ दारायदोंब्लाबो माने बिथाङा जेननो गोनां जादों। दा बेनिफ्राय फोरमान जायो दिपेन बर' बिथांनि सायाव रायजो राजाहा सेरोखोम अननाय, मोजां मोननाय, सापर्ट गैया। दा आंथ' बुंनो लुबैबावदों प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथां सानैया जेननाया बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि, बिटिसिनि आरो बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रासो जादों होननानै आं बुंनो लुबैयो। मानो होननानै बुङोबा दिपेन बर', प्रमद बर' बिथांमोनहा बर' हारिनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि जाबोनानै आगोलनिफ्रायनो बिथांमोनहा हारिखौ थगायबोदों। हारिनि मोनबो मोजां बिथांमोनहा मावबोनो हायाखै। बिथांमोनहा गावसोरखौ माहारियारि आफादनि दैदेनगिरि, हारिनि थाखाय मावग्रा होनो, नाथाय सिङाव बिथांमोनहा हारिनि बेरेखा मावबोनायखौसो जोङो नुबोगासिनो दङ। दिनै रायजो राजा बिथांमोनहा बेखौ रोखा मिथिगौ। थांनाय डिलिमिटेसनाव दानि जेनाखि एसेम्बलि सेगमेन्ट बा नोङो एमपिनि सेगमेन्ट जादों, बेवहाय बे दिपेन बर', प्रमद बर'मोननि रला जोबोद माने गाज्रि जादों। बिथांमोनहा दानि जेनाखि कनस्टिटिउन्सि डिलिमिटेसन जानायाव माने जोंनि बिटिसि ओनसोलनि मोजांनि थाखाय मोनसेबो बिथांमोनहा खामानि मावाखै। नाथाय बिथांमोनहा गभर्नमेन्टजों, बिजेपि सरकारजों सिं सिं लोगो जानानै बिसोर जा मावनानै होयो बेखौनो बिथांमोनहा गनायनानै लानानै जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बिथांमोनहा डिलिमिटेसन डिक्लेयार होयोबा माने फरखा गावनानै बेदर आखाइ जाबावनायखौसो जों नुनो मोनदों। दा बबे खेथ्रआव दानि डिलिमिटेसनखौ बिथांमोनहा जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बुंनो हायो। दा बेफोर बिराद दुखु गोनां बाथ्रा। नोंथांमोनहा दानि थांनाय डिलिमिटेसननि स्ट्राक्चारखौ नायोब्ला आसरित गोमोथाव जागोन, बे मालाबाबो गनायथाव जाया। दिनै बावखुंग्रि समष्टि, दिनै पर्बतजरा समष्टिखौ नाय, माने बिसोरनि जेनाखि स्ट्राक्चार महर नायथाव जाया।
अब्लाबो दिपेन बर'जों प्रमद बर'जों बोरैहाय बे जिनिसखौ जों लुबैनाय बादि जाबाय बोरै बुङा एखेबारे माने नायनो हाया बेबादिया गोदो मोनसे समाव आमेरिकायाव जादोंमोन जाहैदों सासे प्रेसिडेन्टआ गावखौ देरहाहोनो थाखाय ओरैबादि बै मंला गोरान मडेल सिलरा मंला गोरान मडेल कन्स्टिटिउन्सि बानायनानै बिथाङा देरहादोंमोन नाथाय देरहाखांनायनि उनाव बिथाङा बेबादि गाज्रि सालाखि बुद्धिजों माने कन्स्टिटिउन्सिफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनानै देरहानायनि थाखाय उनाव बिथाङा गावथार जादों दा थांनाय डिलिमिटेसनखौ जों बेबादि नुदों गनायजाथाव नङा अब्लाबो दिपेन बर' प्रमद बर'आ मा जाहोननि थाखाय जों लुबैनाय बादि जाबाय होननानै बुङामोन दा बेनिफ्रायनो बुजिजायो जे बिथांमोनहा गमामायै माने रायजो बिटिसि ओनसोलनि रायजोनि मोजां खामानिखौ बिथांमोनहा मालाबाबो लुबैया आरो दिनै प्रमद बर' दिपेन बर' बिथांमोनहा थांनाय 2021 आव जेनाखि बिटिसि इलेक्शननि उनाव बिथांमोनहा बिजेपिनि एलायन्सआव हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि अननायाव गभर्नमेन्ट दानो हादोंमोन नाथाय गभर्नमेन्ट जाखांनायनि उनाव जोङो नुबाय जे बिथांमोनहा मोनफा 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 बिटिसिनि पावारफोरखौसो माने खोमाजोबदोंमोन दा खोमाजोबखांनानै आरो गोबां 16टा डिपार्टमेन्टखौ बिथांमोनहा हरफिनजोबदोंमोन दा दिनै रायजो राजाया बे बाथ्राफोरखौ मिथिजोब्बाय आरो बिथांमोनहा जे बिटिसि बा बर'नि थाखाय जेब्लाबो खहाखौल' मावो बेखौ दिनै हमदांनो हानानै बिथांमोनखौ दिनै थांनाय बिटिसि इलेक्शनावबो जोगारदों आरो नैबे एमएलए इलेक्शनावबो जोगारदों दा जोङो बे एमएलए इलेक्शनखौ बिजिरनानै नायोब्ला जोङो नुनो मोनो जोंहा बिनि गेजेराव हाइएस्ट भट मोनदों जोंहा मासबादनि केन्डिडेट बिथां सिडली चिरांनि केन्डिडेट फानिराम ब्रह्म बिथाङा हाइएस्ट भट मोनदों 1,01,275 दा बे भट मोननायनि गेजेराव माने बिथाङानो बांसिन आरो बिनि नेक्स्ट केन्डिडेटआ कन्टेस्टेन्टआ जाहैदों रनजित बसुमतारी इउपिपिएलनि बिथाङा 62,674 मोनदों दा रनजित बसुमतारी मोन बादिखौथ' रायजो राजाया सैखाया मोजां मोनखाया खारन बिथांमोननि एक्टिभिटिसआ माने रायजो राजानि मालाबाबो गनायथाव बियो जाया दा जों नुनो मोनदों शरण बर' बिथाङानो फार्स्ट डिक्लेयार जादों बिथांनि रिजाल्टआ मासबादाव बिथाङा 84,718 भट मोननानै 54,000 डिफारेन्सआव बिथाङा देरहासार जानो हादों दा जोंनि बिटिसिआव इलेक्टेड जानाय देरहानाय एमएलएफोरनि बिथोराव बांसिन डिफारेन्सआव भट मोननो हादों जोंहा शरण बर' बिथाङा दा बे जोंनि बिटिसि ओनसोलनि थाखाय बेयो देरगाथाव बाथ्रा दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो मनेश्वर ब्रह्म बिथाङा 88,820 भट मोननानै 49,043 डिफारेन्सआव राकेश ब्रह्म बिथांखौ इउपिपिएलनि एमसिएलए राकेश ब्रह्मखौ फेजेननो हादों दा जाय हक जोङो जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेबादिनो जोंना माने भटआ जादों क'क्राझाराव जोंहा शिउली महिलारी बायदेवा बिथाङा गोबां भटनि बेब'थानाव देरहानो हादों बिथाङा 38,601टा बारा भट मोननानै लरेन्स इस्लारिखौ माने फेजेननो हादों जोंहा शिउली महिलारी बायदेवा मोनदों 74,818 आरो लरेन्स इस्लारिया मोनदों 35,183 39,633 दा साफ्रोमनिबो भट मोननायखौ आङो बुंजोबला जोङो जयै बुंनो थांब्ला जों बेखौनो बुंनो हाबाय जे बिपिएफनि प्रति बर' रायजो राजाया दिनै जेरैबायदि अननाय सिबिनाय होदों बेखौ मानिनो नांगोन आरो नंखायनो आङो जोंनि बिटिसि ओनसोलनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा बिथांमोनखौ बिपिएफनि आरो एनडिएनि केन्डिडेटफोरखौ देरहाहोनायनि थाखाय थोजासे साबायखर बावबाय दिनै बे बिटिसिआव एनडिएनि बा बिपिएफनि देरहासारनाया खालि बिपिएफ बा
बिजेपिनिल' देरहासारनाय नङा, बियो बर' रायजो राजानि देरहासारनाय, बिटिसिनि रायजो राजानि थाखाय देरहासारनाय, आरो बियो बिटिसिनि इयुनाव जोबोद मोजां जौगाखांनायनि बे लक्षण। दा बे बिपिएफ बा एनडिएनि देरहानायानो बिटिसिनि इयुननि माने जौगाखांनाय आरो रायजो राजानि थाखाय मोजां मोजां खामानि मावनाय बे लामाखौ दिनै गेबें खालामनानै होनाय जाबाय। दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर'मोनहा देरहायोमोनब्ला आंथ' सान्दों बिथांमोनहा गोबां बेले बेजे सृष्टि खालामगौमोन। बिथांमोनहा एसेम्ब्लियाव थानानै बिटिसिआव हरनाय फान्डफोरनि सायाव गोबां हेंथा होगौमोन निश्चय, आरो बिटिसिखौ सान्थि भाबै सासन खालामनायाव, सान्थि भाबै जौगाखांनायनि खामानि मावनायाव बिथांमोनहा माने हेंथा होबाय थागौमोन, बायदि रोखोमनि जेंना सृष्टि खालामबाय थागौमोन। दिनै बिथांमोनहा दासिमबो बिथांमोननि एक्टिभिटिसआ माने बिटिसि बिरोधिखौ जों नुनो मोनो। जेरै थांनाय बिटिसि इलेक्शननि उनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानाखि बिटिसि सरकार दाखांनायनि एसे उनावनो बिथांमोनहा बे 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनायाव एनअसि होनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव खुद्रिनानै बिथांमोनहा बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटिभ जेनाखि अफिस, जेनाखि एसेम्बलि हाउस, बेनि फार्निचारफोरखौ बुफायजोबदोंमोन। बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव, एकदम मुगैथाव बेफोर जाथाय। आरो इयुनावबो बिथांमोनहा खालामबावनायनि निश्चय आसा दंमोन। नाथाय जोङो बेखौ बुंनो हायो, दिनै रायजो राजाया सैथोआव दङ, आरो रायजो राजाया जाय हारिनि थाखाय मोजां मावो बेखौ सायख'नानै दिनै देरहाहोदों। आरो बेनिफ्रायनो फोरमान जाबाय जे दिपेन बर', प्रमद बर'मोनहा माने रायजोनि मोनसेबो जौगानाय सान्थि गनायथाव खामानि बिथांमोनहा मावनो हायाखै। बिथांमोननि थांखियानो बिटिसिखौ धंस खालामनाय, सिक्स सिडुलखौ धंस खालामनाय, आरो बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ यांगार जेनेरेसनखौ माने गाज्रि लामाजों, नंखाय लामाजों दैदेननाय। दिनै दिपेन बर' बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावबो जोंनि हारिनि गोबां हेंथा बिथांमोना मावबोदों, आरो सिं सिं गावनि बेक्ति बेनिफिटखौ नायनानै बेक्ति बेनिफिटखौ मोननो थाखाय बिथांमोनहा सिं सिं माने गभर्नमेन्टनि एजेन्ट हिसाबै बिथांमोनहा खामानि मावबोदों। दिनै आङो सेंग्रा सिख्ला यांगार जेनेरेसन, जायफोर हायार सेकेन्डारिनि स्टुडेन्ट, जायफोर कलेजनि स्टुडेन्ट, डिग्रीनि, जायफोर इउनिभार्सिटि स्टुडेन्ट, विभिन्न टेक्निकेल नन टेक्निकेल इन्स्टिटिउसनफ्राव जायफोर माने दिनै फरायनानै दं, बिथांमोनहा जाहाथे जेब्लाबो जुक्तिखौ बिजिरनानै नायो, ब्लाइन्डलि सोरबा दिपेन बर', सोरबा प्रमद बर' बुंनाय बिथांमोनजों थाङा। बिथांमोननि बुंनाय मथे थांनाय माने हारिया अलखदाव गोग्लैनाय, जायनि फलाव एथ' 5500 जननि बारा थैनानै मोननाय बिटिसि सिक्स सिडुलनि एडमिनिस्ट्रेटिभ अफिसखौ बुख्रुबनायानो बे बिटिसिखौ धंस खालामनाय बे जिनिसखौ फोरमायो। नंखायनो नोंथांमोनहाबो साननो हनो रोंगौ, सोर जुक्तिजों खामानि मावदों, सोर डेभेलपमेन्टनि खामानि मोजां मावदों, बेखौ नोंथांमोनहाबो बिजिरनानै नाय। दिनै एबसुनि लिडार होननानै दिपेन बर'मोन बादिया सिं सिं बेक्ति स्वार्थनि थाखाय खामानि मावोब्ला बेखौ नोंथांमोनहा गनायनो नाङा। बे ढेकियाजुलियाव मा जाया, इलेक्शननि आगोल ढेकियाजुलियाव बिथांमोनहा बर' केन्डिडेट होयोब्ला देरहागोन, आरो बेनि थाखाय सासे प्रिन्सिपालखौ बिथांमोनहा टिकेट होगोन होननानै प्रल'भन होदोंमोन। नाथाय उनाव अशोक सिंगालजों सिङाव सिं सिं बिथांमोनहा सोमोन्दो लाखिनानै माने बे जिनिसखौ मा खालामबाय, माने बर' केन्डिडेटखौ बिथांमोनहा उइथड्र खालामबाय, अर्थात बै प्रिन्सिपालनो टिकेटखौनो होआखिसै। दा बे रोखोम बिथांमोनहा राजनिति गेलेयो, जाय राजनितिया जोबोद गाज्रि, समाजनि बेरेखा आरो बेक्ति स्वार्थखौ प्रमान खालामो। दा मोनसे खोथा दङ, सत्यमेव जयते, सैथोआ जेब्लाबो देरहासारो, असैथोआ जेब्लाबो जेनो। दा दिनै प्रमद बर', दिपेन बर', इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा, जेमन राजु नार्जारि बिथांमोनहा, रनजित बसुमतारी बिथांमोनहा मालाबाबो बिसोरो सुबुं माहारिनि बिटिसि ओनसोलनि मोजांखौ साना, आरो बेखायनो बिथांमोनहा
असत्यजों बिटिसिखौ सिं सिं धंस खालामनायनि नाजानायनि थाखायनो बिथांमोनहा दिनै जेननायनि लामायाव फैगासिनो दं आरो जेनबाय थागोन। जेसेदिन हारिखौ गोथारै सिबिनायनि भाब लानानै बिथांमोनहा खामानि मावनो हाया एतदिन बिथांमोनहा जेनबाय थागोन आं बेखौ सानो आरो बे निश्चय जागोन। दा दिनै बारा गोबाव खोथा बुंला जोंनि दुलाराय बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जे एनडिए बिपिएफ आरो बिजेपिनि केन्डिडेटखौ दिनै जे देरहासार होजोबनो हाबाय बेयो जोबोद जोंनि देरगाथाव गोजोनथाव जादों आरो बेयो बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय बेयो जोबोद माने रंजाखांनायनि दिनै दिन बयबो रंजागोन जागोन लोंगोन फुरथि खालामगोन बेवहाय जेबो उसुबिदा गैया। दा जोङो बेखौल' मिजिंथिदों जोंहा बिपिएफनि हाग्रामा महिलारि सारा एनडिएनि जिहेतुके पार्टी जाहैबाय दा बे हिसाबै 10 जन जोंहा जिहेतुके एमएलए देरहाबाय जाहाथे बिथाङा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारखौ खावलायनायजों रायलायनायनि गेजेरजों खमैबो 3 जाहाथे केबिनेट मिनिस्टार मोनो बेखौल' बिथाङा नाजाथोंसै जों बिथांखौ गुरैयै खावलायबाय आरो निश्चय बिथाङा नाजाखागोन 3 केबिनेट मिनिस्टार आरो माखासेखौ जुदि स्टेट मिनिस्टार रेंकनि मोनब्लाबो जोंहा बिटिसि ओनसोला गोबां जौगासारगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। दा हाग्रामा महिलारि बिथांखौ आं खावलायबाय बिथाङा जाहाथे दा 2003 निफ्राय दिनैसिम रायजोनि जेरै मोजां मावबोगासिनो दङ बेबादि बिथाङा मावलांबाय थाथों मावनो हाथों आं बेखौ इसोरनि खाथियाव आरज गाबबाय आरो बिथाङा बेबादिनो रायजो राजाखौ मोजां खामानि मावनायनि दारै बयखौबो गावनि गुवार गोसोजों बजबनानै लानानै गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफोरखौ लानानै बिटिसिखौ जौगाखांनायनि जाहाथे मोजां मोजां खामानि मावलांनो हायो बेखौ आङो मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ दिनै एसे बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।